guys, खुलुमबाय कामसार बसनि जानानै फिनसे सबाय खोब गोसो गुदुं बारायनाय जाबाय दिनैनि टपिकआनो जाहैबाय जोंनि बर' माहारिनि लाइमोनफोरनि सोमोन्दै एसे सावरायनो नागिरदों दाखालि गोबां दुखुनांथाव बाथ्रा जादों मोनसे जाथाय 4 आगस्ट मामोन गतिके क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनसे इंलिश मडेल कलेजाव बेयाव हस्टेलाव थानाय सासे फंबाय सासेखौ गावनि जोंनि बर' माहारिनि फंबायफ्रानो दैयाव दुगैनो थांगोन होननानै लांनानै बुथारनाय जादों गतिके साननानै रायजोफोर जोंनि बर' लाइमोन सेंग्रायानो सिख्लायानो जा मा जाबोनो हमदों गतिके गोबां दुखुनांथाव बाथ्रा बे फंबायनि बिनानावानो जा बिमायानो जा एबा जोंनि बेलेगनि बिमायानो जा गतिके साननानै रायजोफोर 9 मास मोदोमाव लानानै गावनि गथ'खौ खांनाय जायो एसेबां दुखु खस्थ' गेजेरजों गतिके दा जुदि बिदि जाबोनो हमदों बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा गतिके बिमाया मा साननाय दंमोन दा गावनि गथ'खौनो फोजोबना लाबाय होननांगोन आरो जोंनि गावनि माहारिनि गथ'फोरा साननानै बेसेबां दुखुनांथाव जाथाय सानना थांबा गतिके मा जाबोनो हमदों जोंनि बर' माहारि लाइमोन एबा सेंग्रा सिख्लाफ्रा गतिके बयबो सांग्रां जानांगौ आरो लोगोसे जोंनि ओनसोलावबो दाखालिबावसो ड्राग्स फाननाय एबा गान्जा सोबनाय बिदि पुलिस हमनाय जादों गतिके आं नाम लाया गतिके बयबो सांग्रां जानांगौ गतिके बिदि जायोबा मा जासिगोन जोंनि बर' माहारियारि आफादफोरा जोंनि बर' लाइमोनफोरखौ एबा बिनानावफोरखौ जों जौगानो थाखाय हारिनि जौगानो थाखाय गोबां खामानि मावगासिनो दं बे समाव जुदि जोंनि लाइमोनफोरा बिदि खामानिखौ मावबाय थायोबा माबोरै जोंनि हारिया जौगागोन बेखौ साननांगौ जादों गतिके आरो जों बयबो साननांगोन गंफ्रोमबो गामिफोराव आफादगिरि नेहाथारियानो जा गावनि बिमा बिफायानो जाबाय बयबो सांग्रां जानांगौ गावनि गथ'फोरखौ नोजोर होनांगौ मा जादों मा जायाखै बहा थांदों मा मावदों बेखौ आरो मोनसे खावलायो बयबो जोंनि हस्टेलाव दोनग्रा बिगोमा नोंथांमोन गतिके नोंथांमोननि गथ'फोरा मोजाङै दं ना मा खालामदों मा मावदों फरायदोंना फरायाखै बिदि खबर ला होननानै प्लिज आरो लोगोसे जाय हस्टेलफोराव थायो फादारानो जा माखासे वार्डेनानो जा बेखौ खबर ला स्कुल हेडमास्टारखौनो जा जायखिजाया खबर लानांगौ जाय स्कुलाव हस्टेलाव दोनफैनानै खबर लायाबा जाया गतिके बयनिबो दायित्व बिगोमानि दायित्व दा साननानै रायजोफोर जोंनि बर' माहारिया माबे साइडआव दावगानो नागिरदों जोंनि लाइमोनफोरा बेखे सोरबा गान्जा सोरबा ड्राग्स लायो सोरबा तास गेलेयो सोरबा लुडु गेलेयो मा जाबोनो हमदों मालायहा बेफोर एसां मोजां जौगासिनो दं गतिके जोंनि बर' माहारिया मा जानो थांगासिनो दं गतिके बयखौबो सांग्रां जानो थाखाय आंनि चेनेलनि जानानै खावलायनाय थाबाय जुदि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा आंनि गोसो गोरबोनि निमाहा बिनाय थाबाय रायजोफोर आरो लोगोसे आंनि चेनेलाव जायफोरा गोदान फैदों अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जायफोरा जोबजाबसे नायो एबा नायबाय थायो बिसोरखौबो आं गोसो गोरबोजों रोजा रोजा साबायखर थाबाय रायजोफोर दिनैनि ब्लगआ बेनोसै बारा गोलाव खालामला बेयावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर।